내가 그거는 좀 저런 보자기잖아. 내가 그거는 좀 저런 nanti kan dulu label ham nanti nama label ham nanti bukan nung kan tahu deh oh segera apa langsung apa mun sedikit apa yang lagi yo salah kan oh segera Gemsrang blog hello bro dङ ओरैनो आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद मा ओंख्रि जानाय होदो दे जोंना खुमब्राजों दाउ बयलारलै नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो पुर्निमा नार्जारि मा खालामदों नों ना पुरिया आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद पुर्निमा नार्जारि जोंना मेदामा लेखा फरायगासिनो मा ओंख्रि जानाय पुर्निमा खोन्थालाय दे लाइक दान होदो दे पुर्निमा माथो लेखा फरायनाय बायदिसो खोनादों आंनि बुरिया लेखा फरायगासिनो दङ ओमफ्राय जोंना ओखिया मबाइल नायगासिनो दङ सनाखा दंमोन आं सानखादोंमोन आं नंगौ नामा दे नोंथाङालाय मा ओंख्रि जाखो पुर्निमा पुर्निमा नार्जारि अफिसियेल जोंहा जाथ'वाखै दाबो जाया सानसुलि आब' आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद लाइभ दां औलै आब' गोमस्रां ब्लग पुर्निमा नार्जारि लोगो जादो आंजोंबो ह नंगौ नामा आब' सानसुलि मा ओंख्रि जालायखो आथिंखौ ओरै लांलाय एसे पें होनलायनाय पें
होनलायदों ना गांलाब गोग्लैसै माथो ओखि पुर्निमा नार्जारिया बुंहरदों जागोन दे आंजोंबो जादो जिके ब्र पुर्निमायाबो लोगो जानो नागिरदों दे पुर्निमा नार्जारि लोगो जानो हासिगोन नोंबो दे आब' सानसुलिजोंबो लोगो जादो सानसुलि आब'आ बुंहरदों आलु दाउसोलै आगै एफा गोथाव गोथाव जायो माथो नोंस्रा आब' पुर्निमा आब' पुर्निमालायनो आब' सानसुलि पुर्निमा नार्जारि अफिसियेल फिसाजोआनो गेम गेलेदों होनदों नामा अ गेम गेलेयाखै कार्टुनसो नायगासिनो जोंना ओखिया गोमस्रां ब्लक लोगो जाबाय पुर्निमा नार्जारि आंजोंबो लोगो जा आरो बेल आइकनाव खौबो थुना हो अह पुर्निमा नार्जारि गोमस्रां ब्लकजोंबो लोगो जादो बेल आइकननो गोगोम गोसा थुनानै होहर गोमस्रां ब्लक मा होननायखो माबा मिनिनायसो हरबाय माथो MMB ब्लक आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद आदा गुड इभिनिं ब्र अके ब्र गुड नाइट ब्र गोमस्रां ब्लक थोत्स मा फारसेनावल' नामखौ होनो नोंलाय बाब मा होनखोलै गोमस्रां ब्लक हि हाथायसो देखायहरबाय माथो आंखौलाय MMB ब्लक लाइक दान अके ब्र लाइक होनायनि थाखाय पुर्निमा नार्जारि अफिसियेल आंबो जाबाय दे लोगो अह पुर्निमायाबो लोगो जाबाय सानसुलि आब' ओमफाय गैया उफाय गैया मा जालायखो नोंहालाय आब' सानसुलि मा उफाय गैलायलाय जालायखो सानसुलि आब' गुड मर्निं MMB आमायसो ओरैसैलायनो आमायसोसो जाहरबाय होनबा रावबो गैलालाय नामा थांनायानो थांनाय फैदोलाय दे कमेन्ट हरदोलाय दे कमेन्ट आमायसो आनैसोमोन गोमस्रां ब्लक थेंक इउ पुर्निमा मा ओंख्रि जानाय गोमस्रां ब्लक खोन्थाहरदो दे गोथाव ओंख्रि खोन्थाहरदो दे
लोगोसे बाथौ धोरोमनि हाथासुनि हाबायावबो पुर्निमा नार्जारि अनला ओंख्रि अफिसियेल जानांगौ। हालदै गोथां नोंना बिबारनि मेडामा स्कुलाव गुफुरा हाबफिनबाय नामा माथो जि खान्थाफोरावबो फरायसोदों अनला औ खानाय मोनायाव जोंना अन गुन्दैखौ बुरिया लानानै होनाय लेखा जायो। फरायबाय थायो। अन गुन्दैया गुफुर हा नोंहालाय जानांगौ फराया नामा? माबा गोथारखौ फोरमायदों। मोनायाव स्कुलाव थाङो बेबायदिनो जोंना मेडामा। आइ आफामोनहा बाथौ सिबिनायाव बिबार गुफुर बाहायो। सोरबाफोर जियानो जा लेखा बाथौआरि रोङाबा हाबानि बेजों थार फोरोंजाफैनो धोरोमनि हागोन। निरिख बेखेवनाय आरो गाव मारिनाय थिक लोगोसे होनाय नंगौ। माला आरियाव गुफुर गाबनि बिहु फालि बाहायनाय जायो। गाबोन मानसिफोरा बिबारखौ महालयानि लेखा फरायनांगौनो बेस्रा ओंखायनो बिराद गुफुरनि सायाव फरायसोथारदों। खोबना होनाय जायो। बाथौ खोनाबाय धोरोमनि पुर्निमा? दौदिनियाबो मोदोमाव गुफुर गाबनि जि खायो। बेबायदिनो ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोनाबो गुफुर गाबनि जा रावबो गैला नामा? जा गुबै ओंथि बुजिनायाव सोनारनानै इसोर सिबिनाय हाबाय। गुफुर गाबनि दख'ना गस्ला गामसा सानजाथि गस्ला गोदोनायाव बिहु फालि गुफुर गाबनि जि आब' जोमग्रा सानसुलिया खानायाव आर'नाइ लानाय जायो। मा बेबायदिनो हरखोलै मा दाउला हिन्जावसाफोरा माथाम आलु ना मा जाखो ल' फालि गुफुर आरो सानफ्रामबो गोसोम होनदां ब्लाउस गोजानि ओरैसै गाबनि बाब बेनिखायनो इसोरखौ सिबिनो एबा मोननो गोमस्रां बिखाखौ ब्लक रैखा गोनां मासे बे लेजि गासैबो गावनि जिउ खिनो धोन राननानै गोसोआव ओंखारमाय जुदि बायदि सोरबा नङाबा हाजार एबा फरायखो ब्र' गोबां बियार ब्लक आइला समानथाय बेबायदिसो आरो होनबा आंखौ अनज्लायनाय नोङो बर' मेथाइनि ओंथिखौ मिथिया। लाइक दान होदोब्रा लाइक गुफुर टुदे लाइक गाबनि जि जोम गाननानै इसोर सिबियो। एबा गोमस्रां ब्लक हाबायाव बाहागो लाइक लाथों। टुदे दे महालया श्रावण भाद्र महालया श्रावण भाद्र मा महालया श्रावण रावबो भाद्र कमेन्टबो फोरबोखौ हरा आसिन माबो दाननि हरा अमाबैसा तिथियाव बोरैथो रायलायबाय फालिनाय थानांगौ जायो। जाखो आंलाय नोंसोरजों महालयनि ओंथिखौ जायनि गुनिफोरा गियानि हरलालाबायबाय गोरोंफोरा थानांगौब्रा महालयनि ओंथिखौ गियानि गोरोंफ्रा गुबुन गुबुन रोखोमै जोंना बुजिदों ओंख्रिया नाथाय दालि बयनिबो जहल गुबै साननाया मैखुन एखे। फाजासोमोन ब्र'। सोरबाया बुङो महालयआ हाब गिदिर दिन एबा सानफ्रामबो फोरबो मैखुनल' सोरबाया बुङो जाखोब्रा महालया माने महा जोंनोबो आघोन गारहरलाबायनानै महा हरनांगौ आलय माने महालया जानोनो महा लुगैबाय थायो गिदिर महा जोंबा गिदिर आलय न' मोनसे गिदिर न' लायनांगोन र' बे नोंसिनाव मोननै सान्थौखौनो बिजिरना नायोब्ला आइदानिटिक बिथिङाव गुबै ओंथिया एखे। जों गोमस्रां नुनाय बे ब्लगआ बुंहरदों दोरोङारि मुलुगा स्कुलाव गोमालांनो मोनसे हाबफिनबाय नामा ब्र' गिदिरमोन औ बिनि हाबफिनबायथ' आरो महरा जेरैथिंबो हिनजावखौ सोफिनदो बायदि बे गिदिर न'नि आंबा सोफिनबाय स्कुलाव थानाय मोनानि स्कुलाव सोदों आङो। एबा हारिनि मोनब्रै जिउजिबिफोरा दं। हा हा जेरै हा हा अजन मिनिहरबायसो होनबा नोङो आंखौ बोरन जिब अजन एबा आब' सानसुलि मा जाखो? बोरन जिब अजन जिब आरो ब्रह्मन जिब बे हारिनि मोनब्रै आमायसोफोरजों जिउजिबिफोरनि थांबाय नामा नोंलाय आब' सानसुलि? लोगोसे ओरैसै आइखौनो होनगुलायनायनाव जों परमब्रह्म होननानै बुङो। बेनो जोंखौ एबा हारिनि मोनब्रै जिउजिबिफोरखौ सोरजिदों खालामदों आरो संहार खालामदोंमोन। जों थांनाय हाखौ उखि बिरहों नेटखौ बन्द' होननानै बानायदो बुङो। जों थानाय हाखौ फुरलुं होनना बुङोमोन एबा मैखुन उखि होनना बुङोमोन नेटखौ गोदोनि बन्द' दिनाव। बानायदो बिराद थारलै बे जिउजिबिफोरा नायनायावल' बुरलुं एबा सेलुफोरनिफ्राय
लेथ्रियै फैगासिनो दं एबा लेथ्रियैनो जोनोम जागासिनो दं आरो लेथ्रियैनो थैलांगासिनो दं। दैमानि दैया जेरै दान्दिसे समबो नेथ'आलासिनो बोहैबाय थायो, थिग कमेन्टआ थाब बेबायदिनो थाब श' जाहैया नामा नोंनाव ब्र' माथो एफा लिजे लिजे फरायबाय थायो नोंलाय? वाव, ओरैसै सोनहरबाय होनबा नोंबो? हाबाब बाब बाब बाब, गावस्रानो थाब थाबखौनो हरा होनबालाय आंलाय बोरैथो फरायनांगौ जाखो ब्र'? बे न'नि सिङाव थानाय गासैबो जिउ जिबिफोरनि थुलाय ब्र' आत्माया आंखौबो एखे। सापर्टखौनो होआखै नों। हाब, मानो सापर्ट होआखै जाखो? होखानायसो माथो आंलाय नोंनो। जिउ जिबियानो आदार जायो, उन्दुयो, गावनि लाइक जिउआव दान दे जेके, बास्लायो, गावनि लाइक गथ'-गथायखौ दान फैदो फरायहोयो, फैदो। फियो आरो बयबो फोलेर जाहोयो। कमेन्ट हरदो दे सोर सोर दङ। लोगोसे बयहाबो गांनाय उखैनाय जोंना आब' सानसुलिया थैलायबाय बे हास्थायनाय आरो आमायसोजों आसा-फोरा एखे। ओरैसै जिउ होनग्राजों। बिमानियानो सासे खौरां ब्रह्मनि गथ'-गथाय थैनाय आरो पुर्निमा गारनायआ नार्जारि खौरां अफिसियेल ब्रह्मनिनो आखायाव। थांबाय नामा नोंबो? थैनायाबो बिनिनो आखायाव। बेनिखायनो जोङो जाहाथे खौरां ब्रह्मनि अननाय आरो सुखु गोजोन मोननो हायो, बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिउ जिबिफोरखौ अनसायनांगोन, बोरै जाखो? आंगो साननांगोन आरो कमेन्टबो हरला बिनि माथो। मुलुगाव जाहाथे सुखु गोजोन बरहा जायो, बेनि थाखाय बयबो मोजां आबाद मावनांगोन, जिउ जिबिफोरनि आंखालफोरखौ सुफुंनांगोन, गासैबो जिउ जिबिफोरनि आत्मा गोजोननायनि थाखाय गोनां कमेन्ट हरदो दे सोर सोर दङ, ना थांजोबलायबायसो नामा? माखोल आरो वाह, बे मालाया बेबायदिसो होनबावबाय जेरावबो होनबा जेबो ओरैसै। गिनांगौ थाया। बे बाथ्राखौ कृष्णआबो मिथिदोंमोन। सानसेखालि कमेन्ट कृष्णआ हरदोब्रा बे सोर सोर दङ। मालाखौ मा कमेन्टबो हरा गानहोनो माबो थाखाय हरा गावसोरनो बोरैथो सिरि नागिरदोंमोन, नाथाय कृष्णआ साराय गोग्गानानै थानांगौ मालाखौ जाखो? कृष्णनो गानना नायनो होआखैमोन। बेनि कमेन्ट खालाम दे, साननैसोनि कमेन्ट उनाव सैत्रनि कमेन्ट अखायाव खालामाबा कृष्णनि बोरैलाय महराव हारसिं मैगं रायज्लायबाय थानांगौ खादाजों जाखो? ओंखारबाय। एसे बे गावसोरखौ बिफां इन्टारेस्ट आरो हरदोब्रा। द्रौपदीया बानना लानानै गरायाव गाखोना रावना होबाय। हाग्रानि गेजेराव मासे मोसाखौ